मैया गोदान पार्टी APPनि फैनानै बेवहाय दिहिरा ब्लक दादों होननानै जों मिथिदों। दा बे बिसिनि बे गोदान ब्लक दानायाव जों माखासे माने ओरैनो गामि बिथोराव थानानै सादारन मानसिफोरखौ लेंहर लेंहर ओरैनो ब्रा ब्रा लेंहरनानै जोङो बेवहाय नाम सोसनना होनानै फालि गानहोनाय बेफोरबायदिखौ जों नुदों। आरो बिदि हिसाबै जों खोनानानै जिहेथु सिउरबारि हिसाबै जोंनि UPPL support गोजा, बिदि हिसाबै जों खबर लादों। खबर लानायाव बिथांमोना बुंदों, माने ब्रा ब्रा लेंहरनानै रायजोनि मिथिं दं होननानै थगायना लेंहरनानै बेवहाय किसुमाननि नामखौ सोना होदों आरो किसुमानखौ फालि गानहोदों बिदि होननानै जों खोनानो मोन्दों। आरो बेनि सायाव आं बुंगोन, बेवहाय जायफोरा नाम सोसनजादों बिसोरथ' जोंनि UPPL सापर्टखा आरो बिसोरो पार्टिया मा बुस्थु, राजनितिकआ मा बुस्थु बिसोरो सिनाया। ओरै गामियाव थानानै आबाद मावनानै जाग्रा मानसि, सादारन मानसि। आरो बेयाव सानैसो दङ लिग लाग्रा, मेन बिबानाव थाग्रा जों खोनानो मोन्दों। आरो जायफोरा मेन बिबाङाव नाम होजादों बिसोरथ' BPFनि मानसिसो। मैया दाख्लैनिफ्रायनो, थांनाय समनिफ्रायनो बिसोरो BPFनि खामानि मावगासिनो आरो BPF party हिसाबै बिसोरखौ जायगायाव गासिबो सिनायो BPFनि होननानै। बिसोर बिथांमोनखौ डाबल गेम ना मा बेसेबां बिनि खोथासै ना, बिथांमोना पार्सनेल लाबनि थाखायसो खालामदों ना रायजोनि थाखाय खालामदों, बिथांमोनखौ सिनायजोबो बयबो। दा बिथांमोना BPFआव नाम दं होननानै जों मिथिगौ आरो दंखायोबो, BPFनि खामानि मावबाय थाखायो। दा बिदि हिसाबै जों बेखौसो खावलायनो नागिरदों, बे APP पार्टिया जोंनि बै सिउरबारियाव फैनानै एथ' गिदिर दिहिरा समस्थिनि गेजेराव माने मोनसेबो जायगा मोनासै ब्लक दानो, खिन्थु बै एकदम साथार ओनसोलाव जिथु माने भुटान बर्डार, बेवहाय गामि ओनसोलनि किसुमान सादारन मानसिफोरखौ लानानै ब्लक दागोन, बेयो बेसेबां जाफुंसारगोन बेखौ जों बेयावनो हमना मोनो। आरो जिथु माने मेन बिबानाव थाग्राफोराबो माने गुबुन साइडनि मानसि जोबखासो, BPF साइडनि। दा बेखौ जों हमना मोनो। आरो जों बेखौ आरो दिनैनि बे नोंथांमोननि निउसनि गेजेरजों बुंनो नागिरदों, बे APP हान्जाखौ, बे APP हान्जाया जोंनि बे हारिखौ धंस' खालामनो थाखाय जे बिथांमोना जोनोम जादों, हारिखौ जौगाहोनो थाखाय बिथांमोना जोनोम जायाखै। जायनि थाखाय हारिखौ मोनथाम मोनब्रै माबा हान्जायाव गावस्रा होनानै थेर बेथेर खालामनानै हारिखौ गादबना थाथों थाजाथों होननानै मोनसे उदिसयसो होननानै जों सानो। जायनि थाखाय जों बै समाव गावनि गोलोमदै हुगारनानै, गावनि गोबां खस्थ' खालामनानै जि बिलोआव जोङो जाबोर खोबोदोंमोन, बै बिलोनि माखासे नाखौ बिथांमोना गुबुनखौसो जाहोनो थांगासिनो, जों बेबायदि नुयो आरो। बेयाव जोंहा बे सिब्रुबारि जेनेरेल मार्केटआव ओरैबायदि मोनसे पार्टि फैदों आरो पार्टि फैनानै थारमाने जोंनियाव पार्टि मा होनोलाय UPPL थारमाने कमिटि दानानै गालांदों आरो जों गोदान पार्टि। खिन्थु बेयाव फैनानै रायलायबाय, आलोसना जाबाय, ओमफ्राय बुंबाय जों जोंनि सिब्रुबारिनिखौ सानैसो मानसिखौ बुंदों आरो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय आफादगिरि नेहाथारिखौ माबा होनांगोन, नाम थिसननांगोन होनना बुंदों आरो। ओमफ्राय जोङो आं बुंदों आरो आं आरो UPPL आव दंखायो नालाय, ओमफ्राय जों जानो हाया, बेयाव जोङो बिबान लानो हाया, मोननै मोननै पार्टियाव जों थानो हाया नामा, ओमफ्राय हायोब्ला जों गामिनिखौ साफा सानैखौ हो, खिन्थु जों थानो हानाय नङा आं होनना बुंदों आरो। ओमफ्राय आंनि लोगो दं जा सोमखोर, बिथांखौबो होदों बिसोरो, बेबो जोंहा UPPL आव दंखायो, बेखौबो होनो नाङा होनना बुंदोंमोन आं। मिथियामोन आरो जायखिया मिथिं होननानै लिंबाय नालाय, जों आफादगिरि नेहाथारि नालाय गामिनिफ्राय हांख्रायनायखाय जों फैबाय आरो बेयाव थगायनानै जोंखौ माबा खालामदों आरो बेयाव फालि गानहोदों, खिन्थु किसुमानखौसो गानहोदों आरो आं गानाखै आरो। जोंनि बा जों गामिनिबो सानैसो दं, ओमफ्राय दैमुगुरिनिबो सानै साथामसो दं, ओरैनो 8 जन 10 जनसो जि फालि थारमाने गानहोदों आरो थगायनानै गानहोदों, बेखिनियानो दा। ओमफ्राय जों बुंदों जोंहा भट होनाय समाव जों UPPL आवनो जों भट थागोन, जों बेलेग पार्टियाव होनो हायानो। जों सिब्रुबारियाव जा बहुद डेभेलप जागासिनो दं, जोंहा सरखारनिफ्राय आसनि फैगासिनो दं, जों दा गयनि गायनाय, न'नि गायनाय, बायदिसिना जोंहा डेभेलप जागासिनो दं जोंनि सिब्रुबारियाव। जों बेफोरबायदि मोनथाय मोननानै जों माने बेलेग पार्टियाव थांनो आरो हानि पाट्टा मोनबाय जोंहा होननानै जाबोगासिनो दं होननानै लासै लासै। आरो नै लामाबो जानो हमदों, अरन दै मोनदों मदिनि, आरो बे 2000 मोनदों। जाया नङा जाया जोंनि सिब्रुआव बुहुद खामानि जादों, खिन्थु बेलेग जायगायाव जागोन ना जायाखै जों बेखौ मिथिया आरो। आं बिदि बुंदों आरो जोंनि एरियानिखौ, आरो किसुमानखौबो बुंबाय दं आं गामि गामि जोंनियाव बुहुद मोनथाय मोनबायलै, सिगांनिफ्राय बुहुद सुबिदा मोनगासिनो दं आरो मोनबाय थागोन होनना बुंदों आं। मोनदोंबो जोंनि सिब्रुआव दा न'खर न'खर सोरबा मोसौ गलिनि मोनबाय न'खरसेयावनो सेक्सननि, आरो सोरबा गय गायनायनि, अनेकथा बोरमानि बिदि मोनगासिनो दं। ओमफ्राय जोङो UPPL निफ्राय जों बेलेग पार्टियाव थांनो हाथ'वा होननानै जगायनासो बै माखासेखौबो गानहोनाय जादों गोदान पार्टिया, बेखिनिसो।